हेलो लोगोफोर दिनैहाय आरो मोनसे जायगायाव सफैबावदों मोनसे जायगायाव माने ट्रिनिटी मिशनावहाय ओमफ्राय बै जाहैबाय जोंनि मोनसे जोंनिथ' नङा जोंनि रमान कैथलिक ओमफ्राय बे एनएलसी चार्च गिर्जा ओरैबायदि गिदिरखा ओरैबायदि सुन्दरखा कम्पाउन्डआ बिराद गिदिरखा बै मोनसे गिर्जाया फुराना गिर्जामोन आरोखि बेयो दासिमबो दङ ओमफ्राय जेब्ला बै गिर्जा जायाखैमोन ना अब्लाना नैबे मोनसे गिर्जा दङ आरोखि नुहुरनाय नङा नोंसोरो नैबे मोनसे गिर्जा दे बेयो मोनसे गिर्जामोन फुराना आवगोलनि ओमफ्राय ओरैबायदि कम्पाउन्ड ओमफ्राय बाव स्कुल गासिबो दंलाजोबो आरोखि ओमफ्राय ओरैहाय गासिबो माने थाग्राफोर ओमफ्राय जाय हक आं दिनैहाय नैबे नागा स्टाइलनि मोनसे अमा खाजि जानो फैदों नागा स्टाइल पियरलि जों बेखौ जालांसै ओमफ्रायथ' इउटिअनि आफादगिरि बिथांनि न'आव हाबफैदों ओमफ्राय बिथांनाव नागा स्टाइल सेम टु सेम नागा संनाय बेखौ जानि थ' जेब्ला जों सुरु एबारावहाय अमाजों बायदि रोखोमनि आखुनि थाखुनि माबा माबि होलाजोबनाय दंजोबोनो ओरैबायदि गोथाव जाखादों आखुनियाबो दंबावो जोंलाय आइदों साम बिफोर आच्छा ओमफ्राय नै माबा मा होननानै बुङो बेम्बुबो दङ अमाजों लोगोसे औवा मेवाइ ओमफ्राय लाइ आरो होथारनोसैलां जानो लुबैनो हाला थारमाने बांद्राय खोन्थाबाय थानो बाबाय थारमाने वाव बेम्बु सुप मुदि स्टार्ट बेयावनो होलाङो गोथावखा लोगोसे मुदि थिगैनो दं संग्रायाबो थिगानो जादों ना इउटिअनि आफादगिरि बै मोनसे गिर्जा दङ बेखौ एसे मोनथिना लाहैनो खाथियाव थांनानै सिगांनो 83 बिगा दंमोन बहाय कम्पाउन्डआ बेसेबांसो दङ ओरैनो गुवारा 83 बिगा दंमोन ओमफ्राय बिनि गेजेरावहाय 3 बिगाखौ फाननाय जादों 3 बिगाखौ फाननाय ओमफ्राय बेफोरबो दाथ' बिबो दं हौरि फानदों ओमफ्राय बेफोरबायदि नै हाबनांगौ ए बेनो ना बे न'फ्रालाय बेफोरो न'फ्रा क्वार्टार जोब ना बे चार्चआवनो खामानि मावो ना औ बेयावनो मावोमोन ओमफ्राय जेरैहाय जोंबो जोंनियाबो बिमा बिफाया मावोमोन ओमफ्राय जोंनाथ' अरिजिनेलि जों गान्दाबिलनि गान्दाबिल ओमफ्राय दाख्लैसो जों थांना फैदों आच्छा गामियावहाय 100 बोसोरनि माबा जुबिलि दंमोन ओमफ्राय जोङो गान्दाबिलाव थाबाबो माने जोंखौहाय बे गान्दाबिलनि मण्डलिफ्रा जोंखौहाय लिंहरदोंमोन आरो आच्छा बे गिर्जाया बेसेबां बोसोरनि ओमफ्राय बियो आङो 51 इयार्स जानायसै आच्छा ओमफ्राय दा आंनिफ्राय बियो गैयालाबो 30 बोसोरसो देरसिन आरोखि आच्छा बे माने बियो ब्रिटिशफ्रानो बे गिर्जाखौ लुदों मा चार्चमोन बेयो बे एनएलसी होनो ना लुथेरान चार्च आच्छा ओमफ्राय बे गिर्जानिफ्राय बैयावहाय बैयाव लांदों बैयाव लांनाय जादों आरो एसे नायहैनिथ' बे दा माने बियो इउटिलाइज जालायनानै हाग्रा जाजोब्बाय बागान बानायबाय नै दा बेफोराव बागान खालामजोब्बाय आरोखि बे दा माने बिखौहाय ब्रिटिशफोर बानायदोंब्लाबो आच्छा माखासे माबाखौहाय मडिफाइ खालामनाय जादों सम सेवो नालाय दंफां हाग्रा दुजोब्बाय नै बेफोरबायदि दराबो सोलायदों खिन्थु बैयो बे सिंहासना बियो बे ब्रिटिशफोर बानायलांनायनि आरोखि ब्रिटिशफोर बानायनाय सिङाबो दाबो गोरायैनो दं सिङाव एसे हाबनानै नायनि नैबे गोदो ब्रिटिशफ्रा बानायना गालांनायमोन बियो ओमफ्राय बे फुराना जाबाय ओमफ्राय दा बेवहाय मोजाङैनो दं नैबे दा ब्रिटिशफोर बानायनायनि बे गिर्जाया ओमफ्राय बेफोर आरो आच्छा बिसिनि समनिफ्रायनो दङ बेयो आरोखि जोंना माने लुथेरान चार्चफ्रा एनएलसीआ जेनेबा माबा साक्रामेन्ट जायोब्ला बेवहाय सिगाङाव फैनानै बेखौ हान्थु खरायनानै नाजानानै जायो नालाय दा बे सिंहासन आरो बे सिंहासन होननानै बुङो मोजाङैनो दङथ' बे दासिमबो मोजाङैनो दं ओमफ्राय ओरैनो लिरना दोननाय सनथनफोरबो गैया सनथनफ्रा रेकर्डआवसो दंसै खिन्थु आं बेखौथ' मिथिला आच्छा ओरैनो बेसेबांसो बोसोरसो जाखो बे गिर्जाया ओरैनो आइडिया
आइडिया माने बियो आंनि मथेब्ला बे 30 प्लास 1930 प्लास आरो आच्छा बेवहाय जादों बादि मोनदों आरोखि आंबोथ' गैयामोन नालाय बेसेबांबा बोसोरनि उनाव फुराना गिर्जायाव हाबफैनो मोनदों बावहाय थेवबो गोसोखौ एसेब्लाबो मोजां नाङोना फुराना गिर्जाफ्राव हाबफैयोब्ला हाजारखि नों गिदिर मोजां मोजां गिर्जाखौ लु फुराना गिर्जा बायदि जाया आरोखि बेखौ एकदम नरवेन मिशनफोर लुलांनाय आरो डेनमार्क नरवे सुइडेन आच्छा बे मोनथाम देशनि मिशनारिफोर बहाय थायोमोन बहाय बैयावहाय बांला गेट दंमोन दा गैला तो पुराना गिर्जाखौ गारनानै दा गोदान गिर्जायाव फैदों दानि दा रानिं सोलिबाय थानाय गिर्जा गोदाननिया नैबे अबस्था आरोखि ओरैबायदि परिबर्तन ओरैबायदि चेन्ज ओरैबायदि गुस्लायनाय नङा होमबा बै मोनसे गिर्जायाथ' दंफांनिसोमोन ब्रिटिशफोर लुना गालांनाय दानिया नैबे आरो ब्रिटिशफोरथ' नंला बर'फोरानोथ' लुनाय नङा होमबा बङाइगाव मिशन मण्डली बङाइगाव मिशन मण्डली तो जों बिसे हाबलांनो नाजानि बावहाय नायहैनि कम्पाउन्डआ मा अबस्था माने नै बावहाय जुदि बेफोराव जुदि बे कम्पाउन्डआव जुदि फैयोब्लाना ओरैबायदि जों गुबुन कान्ट्रियाव दंफैयो बायदि मोनो बेफोरबायदि चार्चफोराव हाबोब्ला आरोखि बेसेबां मा सननि 1936 आव गायसनो 11 बैसो 36 आ बैसो आच्छा नैबेलाय डेटखौ होदों नै दासो 30 प्लास होननाय आं दहाय आच्छा रेकर्डखौ 11/4/1936 आं गोजाननिफ्राय नुनाय नंला हो ओमफ्राय एसे जुम खालामनो बोरैबायदिखा तो बेनो आरोखि एनएलसि चार्च आच्छा जों खाथियावसे नायहैबावनि एनएलसि चार्चनि जेब्ला बे गिर्जाखौ गोदान गायसनजेनो नैबे 2005 बे जाहैबाय बे गिर्जायाव फार्स्ट हाबजेननाय मा सनाव ने 11 डिसेम्बर 2013 निफ्राय बे गिर्जायावहाय हाबबाय थानाय जादों एनएलसि चार्च मण्डलीया तो जोङो बे गिर्जायाव बेयावनो थाग्रा सासे दैदेनगिरि इउटिअ आफादनि ना आफादगिरि बिथाङाबो एसे 2030 आवहाय गुबुन मोनसे कान्ट्रियाव थांगोन मायाव थांगोन बिनिफ्राय दान्दिसे खोनासंनानै लानि खुलुमबाय एक्चुअली आं इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनि प्रेसिडेन्टजों लोगोसे इउनाइटेड ख्रिस्टियान वर्ल्ड वाइड एस'सिएशननि सासे मेम्बार दा बिनि दारैनो दे जेनाखि जोङो बयबो खोनायो 2000 बोसोर जाबाय ख्रिस्टान धर्म लानानै बा ख्रिस्टान बोसोर जाजेननायनिफ्राय थिग बेबायदिनो बे इउनाइटेड ख्रिस्टियान वर्ल्ड वाइड एस'सिएशननिफ्राय माने मोनसे प्रग्राम लानाय जादों बे जाहैबाय 2000 खिया जानाय मोनसे गिर्जा दा बिनि जोनोम सान हिसाबैहाय 2030 सनावहाय जेरुजालेमावहाय इजराइलावहाय जेरुजालेमावहाय मोनसे बिराद गिदिर बुहुमनाय प्रग्राम जागोन बेवहाय 193टा देशनिफ्राय बेवहाय रिप्रेजेन्ट जागोन ओमफ्राय दा आं मा बुंनो माने आं गावखौनो जोबोद आइ एम प्राउड टु से माने आं गावखौनो भाग्यवान सानो इसोरनि अननायजों आंबो माने बे खाबुखौ मोनदों खिन्थु आंल' नङा जोंनि बर' माहारिनिफ्राय आङो माने मिनिमाम 150 जनसो मानसि लानानै थांफानांगौ आरो दा बे हानाय हायिया इसोरनि सायावसै आङो बिदिनो दानिफ्राय मबिलाइज खालामगासिनो दं आरो बेवहाय माखासे प्रसेस दं जोङो रेजिस्ट्रेसन खालामनांगौ ओमफ्राय हयथ' गावबागाव एक्सपेन्सखौहाय गावबागाव खालामनांगोन माने खरस पातिया गावबागावनि जागोन आरो दा बेखौनो आङो मेसेजखौहाय हरबाय सोरबा जुदि थांनो गोसोथारबा गोसो गुदुंबा जोंखौहाय जगाजग लानो हागोन बा जोंनि अफ्रि भाइखौहाय लोगो लानो हागोन ओमफ्राय जिनाखि प्रसेस दं बेखौ जों जयै मावनो हामबायसै बबे जायगायाव थांगोन बेखौ जेरुजालेमाव थांगोन होननानै खोन्थाखाबाय बिनि खुगानिफ्रायनो खोनाखाबाय आंबो नाजादों थांनो नाजानायफ्रावहाय माब्रै जायो पासपर्ट बानायनाय पासपर्टआथ' दा गिदिर बाथ्रा नङा बारा गोबावबो नाङा फैनायाथ' बिदिनो थिग मास मोनसे 15 दिन बिनि गेजेरावनो सफैयो पासपर्टआ आंना अलरेडि आंना दंखायो पासपर्टआ ओंखायनो टेनसन फ्रि थ' बिदिब्ला जोङो
दोनथ'नोसै ब्लगखौ बाय बाय